Namaskar, Kulumbai, Katharni. Kataro Boraibai. Katharni Burabai. Boraibai. Burabai. Alkhor Boraibai. Chalo Alkhor beach, Cornish beach है ये Alkhor का language. हाँ नया मतलब गोदान माबा बानायदों आरो यावहाय जेरैहाय सुकुवा खेबदों ना खातारनि मोनसे फेमास जायगा ओमफ्राय बैयाव बानायदों बे गोदान जायगाखौ ओपनिं जाथ'वाखै ओमफ्राय बिनि साइडआव बीच नोंथांमोनखौ बरायबाय खातारनि बीचआव बयखौबो नायदो जोङो मोनसे जायगायाव लाखिथ'नानै भिडिअ बानायबाय आलखरनि टावारनो ओइ फिसासानो फिसानो ओइ वाला दिख रहा है क्या हो गया नहीं चलो पर हम लोग फोटो लेते हैं Back side का photo. नोंथांमोननो एसे उनथिंनिफ्राय देखायनि खातारनि आलखर बीचनि माने गामियाबो ओरैबायदि डेभलप आरोना नायनो हागोन बैयावहाय आं दायो देखायगोन दसेनि उनाव आङो गारिनिफ्राय भिडिअ बानायदोंमोन ओरैबायदि मोजां माने टाउन फिसा बानायदों आरो इयावहाय बाजार जागोन इयावबो ओमफ्राय ओरैबायदि मोजां आरो क्लिन गोदान दाबो ओपनिं जायाखै ओमफ्राय नै बियो बे जों सुगुवाकिबाव थांबाय थायोना सुगुवाकिब खातारनि फेमास बाजाराव बेयावबो जागोन बे आलखरावबो बाजार गोदान खुलिगोन ओमफ्राय ओरैबायदि मोजां जागोन इयाव माने बेयाव बाजार बेयाव बीच ओमफ्राय नै बेयाव जिरायनो थाखाय ओरैबायदि मोजां जायगा बानायनानै दोनदों ओरैबायदि इन्ट्रेस्ट जागोन आरोना बेयावहाय जेब्ला खुलिगोन दाबो खुलिथ'वाखै ओमफ्राय आं एसे खाथियाव थांनानै देखायहैनि बीचखौ नोंथांमोननोहाय नोंथांमोननो आं मोनसे खोथा खोन्थानि खातारनि दैया बेलासियावसो देरबोयो माने सागोरनि दैया बेलासियावसो देरबोयो सानावहाय देरा इसोरो फैयासै उनैयावनो थाबाय खातारनि दैया सानावहाय राननाय बायदि जायो सागोरनि दैया ओमफ्राय बेलासियाव नै बैथिं लोमबोजोबगोन नै बैजोंहाय लोमबोजोबगोन दैया नाय बेयाव जुदि बाजार खुलिबा ओरैबायदि समायना जागोन ना ओमफ्राय नैबे थुख्लुख्लु फिसा नुनाया बियो बेनि आलखरनि टावार आरो ओमफ्राय बैयाव नाव ओमफ्राय नैबेयावहाय जिरायनो थाखाय ओरैबायदि समायना जायगा बानायनानै दोनदों ओमफ्राय बिनि उनावहाय माने बेयाव बाजार खुलिबा ओरैबायदि समायना जासिगोन आरो नायदो ओमफ्राय बेयावबो आं बानायफैगोन मेथाइखौ एलबामखौ नुबाय खातारनि भिउखौ सोर मोजां मोनो खाताराव सोर मोजां मोनो खाताराव फैनो थाखाय लाइटखौ नै माबा बायदि मैखुन बायदि बानायना दोनदो जिगाब मैखुन बायदि लाइट बियो खबर सुजा मोजां मोनदों बिराद मोजां ना ओरै देखायनो दैखौ सागरखौ वाव थांसिनोहाय ओंखाम जानो थांसिनो ओंखाम उखैलाबायनो थुख्लुख्लुनो टावार आलखर बिराद समायना खातारनि गामिया बेयावबो बानायफैगोन आङो एलबामखौ ये खोलिए ना Rosita तू देखी परेशान कर रहे हैं मुझे परेशान क्यों कर रहे लोग मुझे बेलासियाव बेयावहाय पपकर्न फानोनो सुजा जोंबो नै बियो खातारनि गोदान गामि ओरैबायदि समायना आरोना गामियानो बिसिनिया थैलायगोनसो जोंनि गामिया बड'लेण्डआ बिदि जानांगौबा मारै जानांगौमोन दे ओरैबायदि समायना आरोना गामियानो थैलायगोन नुनानै ओरैबायदि शान्ति गोजोननाय मोनो आरोना बेफोरबायदि जायगाया खाने का हां ये घर का निकलती हूं पहले माबायदि न' यो घर का निकलती हूं घर का
तुमको क्या मांगा है तुमको हाथी निकल बोले बिराद मेंबाय सुजा बिराद मेंबाय ओंखाम उखैदों मा जागोन तो बोल अबे मैं बेस्ट है मैं बाबा वाली प्रिफर करता हूं ओमफ्राय फ्राई पेप्सीबो इसमें तो कुछ भी नहीं है ना फ्राइज में नहीं आलू होता है सोरबा आलु हो पर सिर्फ आलू है बिराद गोथाव नुदों सुजा जानोसै दे वेजिटेबल कोस्टलाय सुजा नाहर जों दायो आलखरनि मोनसे मलाव दङ ओरैबायदि समायना मल ओमफ्राय बिराद उखैबाय इयाव जोङो मा जादों नै आलु भाजी आलू भाजी बर' में आलु फ्राई होता है आलु भाजी जागासिनो सुजादा आंजों ओमफ्राय बेयाव केएफसि चिकेन केएफसि जा समायना ना मला नुदोंना नोंथांमोना नुदों बे न'खौ माबायदिलै साम' खोबनाय बायदि ना गल गालनो ओमफ्रायो बे न'आनो जाबाय हटेल बावसोयो 5 स्टार हटेल ओरैबायदि रोखोमनि न' लुयोना बेयाव माबायदि बेलेग डिजाइननि न' लुयो ओमफ्राय बियो नै माबायदि गलनो बेनो हटेल बावसो जाहैदों ओमफ्राय थांगासिनो मोनसे जायगायाव जोङो काटारनि गामिखौ नायनानै फैफिनगासिनो आरोना लामायावहाय ओमफ्राय मेथाइ दामबाय थादों मेथाइखौ होनो हाया जाहैबाय आंथ' लाइक खालाम शेयर खालाम सब्सक्राइब खालाम दोस्तों भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय दै और बहुत मजा आया आज का दिन जोबोर मोजां जोबोर बोलो hopefully next time next destination next vlog Next see you जायगा. until that bye Bye दोस्तों see you भिडिअखौ दोनसै बेयावनो थेंक इउ बाय न'आव थांसै बिराद मेंबायना सुजा बिराद मेंबाय आरो बिराद इन्जय खालामबाय मोसा टाइगार लायन क्या देखा हमने बहुत कुछ उससे भी ज्यादा जगह बहुत खूबसूरत और जो सीन हुए ना हमारे साथ वो भी और खूबसूरत था मोख्राबो बोलो मोख्राबो नुदों बाय गाड़ी 5 मिनट का थांबे